मा नोंथाङा बाव मानि थाखाय जेनेबा फुजा होनो फैदों मा खारननि थाखाय एसे शेयार खालामनो हागोन नामा नोंथाङा? हागोन। जेनेबा आङो फुंबिलि समावनो दिनै बोराइ बाथौआ आंखौ गोसो गोरबोखौ गोसोखांहोनायनि थाखाय आं बिनि थानसालियाव दिनै आंनि गासै न'खरखौ लानानै फेमिलिखौ लानानै आंखौ लानानैहाय दिनै आफा बोराइ बाथौनि आथिं गुदियाव आं आर'ज गाबनो फैदों। बेनो आंनि माखासे गह्रफोरनि थाखाय आरो बिमानि गह्रफोरनि थाखाय जोङो दाउला मासे माबाया गुरुआ बिदोंमोन नालाय बेनि थाखाय आं फैनाय जादों। दा फुजाया जाथ'वाखै बानायगासिनो दङ आरो बे जों गासै फेमिलिनि थाखाय जोङो बे बुस्थुखौ बुरा बाथौनि आथिं गुदियाव जों फैदों आरोखि। जेन'बा गोबाव बोसोर नोंथाङा जोबथेसालियाव थानांनायनि उनाव गखांनायनि जेनेबा जोबथेसालियाव गखांनायनि उननिफ्राय दिनै नोंथाङा दिनै गोसोआव माबायदि मोनदों आरो जेन'बा दिनै दा फुजा होनो माबायदि साखाफारा आरो गोसोआव फुजा होनो मोननानै माबायदि गोसोआव जेनेबा गोजोननाय मोनदों? गोजोननायाथ' माने ओरैबायदि जाहैबाय जेनेबा दिनै बयबो जोबथेसालिनिफ्राय एसेबांबा गोबाव जाबोन खालामनानै फैबाय जों बिराद गोजोनखाबायबो आरोखि। जोङो दिनै हाग्रा बंग्रा मैहुर दावहुर थानानै जोङो दिनै इसोरनि मुङावबो गाबज्रिनो रोङामोन, इसोरखौनो सिनायामोन जोङो आरो जोङो बिदि लाइनजों खारनाय जायामोन नालाय दिनै न'आव सफैबाय हिसाबै जों इसोरखौ मानिनांसिगोन। न'खरनि माइनाव रानि न'खरनि गोबां गावबागाव बर'फोरनाबो आलादा आलादा नेमखान्थि दं नालाय जोंहा ब्रह्म धोरोम, दा जों ब्रह्म धोरोमजों थाङो आरो गोदोनो आफा होलांनाय बेयो जेनेबा जोंनि धोरोमा आफायानो जोंखौ बानायनानै होलांनाय जों गाराखै, आफानि नेम निथिखौ जों खुलुमगासिनो दङ। दा बेनि थाखायनो जों गासिबो जोंनि फेमिलिया ब्रह्म धोरोमावनो दंगासिनो दङ आरोखि। माने जोबोद मोजां मोनदों जोबथेसालिनिफ्राय फैनानै। दा बेफोर बुस्थुआ माने इसोरनि सायाव गासिबो भरसा खालामबासो जायो। नोङो जोबथेसालियाव थाबाय होननानै जुदि नोङो जोबथेसालियाव मोनसे मन्दिर गैया, मोनसे गिर्जा गैया, मोनसे माबा गैया, मस्जिद गैया बेखौ साननो नाङा। गोबां मानसिया दुखुजों सैसोनाय दाहाजों सैसोनाय मानसिफ्रा दिनै मन्दिर खुलुमो गावबागाव मन्दिराव। आं दिनै जोबथेसालिनिफ्राय फैनानै बोराइ बाथौनि आथिं गुदियाव फुजाखौ होफैफिननो मोनदों, जोबोद गोजोनदों आरो आङो बे आफा बोराइ बाथौनि अननायावनो जिबायदि हास्थायदों, जिबायदि खामानि मावनो आवगायलांनो आफा बोराइ बाथौआनो गासिबो खालामलांजोबगोन आंहा फोथायनाय दङ। आं बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जायो।